आङो सिगाङावनो बर'नि बिर जोहोलाव आरो जोहोलावजो मुंख्लं जानानै थांनाय जोंनि न'खरनि जानानैहाय आङो माने गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ दिनै मान बावग्रोयो जाहाथे बिथांमोननि जिउमाया आलो गोजोन सोरगोखौ जायगा मोनहैनाय बायदि आङो बिनि उनावहाय जोंनि बे बिटिनि ओनसोलाव नुजाफैनो हानाय नोंथांमोननि मिडियाफोर आङो नोंथांमोनखौबो बरायदों आरो बेजों लोगोसे आङो खावलायनो सानदों जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम बेखौनो खावलायनो साननाया आंने जे बिटिआर एकर्डआव जेनाखि दफायाव होजाखानाय बायदि न'खरावहाय मुंख्लं न'खरफोरनि थाखाय 5 लाख मोनगोन होननानै डिक्लेयार होदोंमोन नाथाय बेसे गोथौ प्रसेसआव दं जों बेखौ दासिमबो मोनथिथ'वाखै बिनि थाखायनो जुदि बे प्रसेसा मोजांब्ला थाबैनो बे बोसोरनि गेजेरावहाय माने जोङो बे रांखौ मोनोब्ला मोजां मोनगौ आरो जोंनि गोरिब न'खरफ्रा बे रांजोंहाय गावनि थैनानै थांनाय फिसा एबा फंबाय एबा बिदाफोरनि थाखाय माने जोबोद गोग्गाथाव खामानि मावनो हागोन आरो ओमफ्राय नैथियाव आं बेखौ खावलायनो सानबावदों जेनाखि थैनानै थांनाय जे जायगायाव जोङो गोथै सहखौ फबदों बे जायगायावहाय एक्सट्रा पेकेज हिसाबैहाय मुंख्लं न'खरनि जानानै खावलायनो गोसो जादों माने खाम्फा बानायनो थाखाय हाखरखौ सिमेन्टफोरजों लुनानैहाय समायना जोङो खालामनो थाखाय बेखौ आङो नैथियाव खावलायदों थामथियाव आङो खावलायनो गोसो जादों आसाम आरो जोंनि बिटिआर सरकारखौ बेनो आंनि खावलायनाया मुंख्लं जानाय न'खरफोरनिफ्राय गोबां सुबुंफ्रा गोबां जोहोलाव आरो हिन्जावसा गथ'फ्रा गोरों व्यक्तिफोर दङ बेनि थाखायनो आङो बेखौनो बुंनो सानदों अन्नानैहाय न'खरनि सुबुंफोरनो बिना माने इन्टारभिउ गैयालासेनो माने साफा जायफोरनि न'खराव गोरों दं बेखौ सेलेक्ट खालामनानैहाय साख्रियाव थिसननानै होयोब्ला माने जोबोद जोंनि मुंख्लं जानाय न'खरनिफ्राय जोबोद रंजानायखौ जोङो मोनगोन बेनि थाखायनो आङो जोंनि दानि रानिं सोलिबाय थानाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौहाय आंनि मुंख्लं न'खरनि जानानैहाय आङो खावलायनाय थाबाय एसेनोसै फैसाखौबो थाबैनो मोनगोन दं जायफोर थालांनाय बेखौ दा जोङो ससियेल मिडियानि दारैहाय जोङो नुदों दे माने जोंनि फंबायनियाथ' फार्स्ट लिस्टआव ओंखारदों आंनि फंबायनि नामा जर्नेलिस्ट ओरैनो आफादावहाय जांख्ला नार्जारि 28 बेचनि बियो 2006आवहाय आफादनि खामानि मावजेननानैहाय हरखाबै नै थांनाय दा 6 बोसोराव रानिं होबाय बियो 6 बोसोराव हाबबाय आरो जानुवारि सफैब्ला 2015नि जानुवारि 27 तारिख जे दिनाव बिटिआर एकर्ड जादोंमोन बे दिन एखे थारिखआवहायनो माने आंनि फंबाया आफादनि खामानि मावनानैहाय बर' हारिनि खामानि मावनानैहाय बे 2015नि 27 जानुवारि माबायावहाय रुंसारि जादों दा बिनि थाखायनो आंबो ससियेल मिडियानि दारै जेनाखि हगारनानै होदोंमोन जायफ्रानाखि थालांनाय सोरहाबाफोर दंबावोब्ला जों बेखौ लकेलिटि हिसाबैहाय जोङो खबर लालायनानै जोङो मबाइलफोरनि गेजेरजोंहाय जेनाखि लिस्ट फोसावदोंना जों बेखौ नायलायनानैहाय एसे माबा कालेक्ट खालामलायनाय जादों जायफोरहा दङ बिसोरहाथ' नांखाया होननानैहाय बुंबाय बिनि थाखायनो आङो खावलायबाय माने जाहाथे जोङो बे रांखौ थाबैनो मोननो हायो बे बोसोरनि गेजेरावनो बेखौ आङो सरकारनिसिम जोंनि बिटिआर सरकारनिसिम खावलायनाय थाबाय